खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फोथाय खेबस'। खन्थाइखौ लिरदों संगिना नार्जारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। फोथाय खेबस'। नों फोथाय खेबस', सानाखैमोन आं नोंखौ माब्लाबाबो बिदि खालामगोन होननानै। नोंखौ लानानै आं गोबां सिमां सुजुदोंमोन सना। नाथाय दिनै नों आंखौ फोथाय खेबस' खालामबाय। मा दाय गोरोन्थि मावामोन आं, नोंदि आंखौ फोथाय खेबस' खालामबाय। बिखा बिख्लोआ बायफ्लेलांजोब्बाय सना। जुजाइनि अर बायदि दोहो दोहो गोसोआव गोबां दुखु होलांबाय नों सना। आंखौ माब्लादि बावनो हागोन आं सना नोंखौ। महर मोखाङानो गैयामोन नामा आंहा सना। नोंदि आंखौ फोथाय खेबस' खालामबाय। दाबो जेबो नंला सना। नों गोजोनब्लानो आंबो गोजोन। नोंल' गोजोनै था सना। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।